Halo logofor, nonton kubang ni bimut sekiran video apa dah logofor. Logofor jeng nih Sunibar bazar teo bere pidat, mana logofor jengyo. Kabirali bazar oke. Intang mang jelek senelan dulu logofor. Teo mana megong bazar orang jengna kandar na logofor. Saya bisa pulang megong bazar salam naik logofor. Megong bazar kena mana naik kita mana kayak juga. Gudan jazbar na logofor. Asyik siapa nak sih? Mutu, abu. आपल्याला ना वेगळं किती मुंशी आमदार किती मुंशी आर नालं बोजर बोजर गेजेराव हाय वाल गडे नालं फर बि कान दायदों माने जों बोजरखौ मुर्गी सराय पारो गला का बेमार न হয় मुर्गी गला न मरि হাজার হাজার একা परमानियो মেডিসিন मुर्गी आरो पारो आरो हाजार बेमाराव कारणि दा जों मैगं थाइगं बाजाराव दङ आरो नालं फर जोंनि बेकाबरेलि हाथायाव हाय लोगोफोर आरो नोंथांमोना आंदो लोगोसे नायनानै लोगोफोर कबिरालि हाथाय बाजारखौ कम নহয় অলপ পুরা नागरिक दे टेस्टिंग देखि खासो किमान बोले 40 টাকা নে 40 টাকা किलो नारना लोगोफोर नाय बिथा बासिबि आरो बियाव लासें कबिरालि बाजार आरो ना लोगोफोर बिथिं मैगं बाजार जायो माने ओमफ्राय नै बिथिं नुहुरनाय बाजाराव आलु बायदिसिना बिथिंबो मोनो किन्तु जों दा बिथिं हायबाय आरो ना मेन बाजारा बिफोराव जायो आरो मैगं गोथाङा लोगोफोरनि मासिना होदो बिथांखौ आबाद थिगासिनो सामब्रामखौ लानो थाखाय आरो ना दानो जोंहा पुरा सामब्रामखौ बासिगासिनो लोगोफोर नायलांदो लोगोफोर खिथु गोरा गोराखौ नांगौनो लोगोफोर खिथु गोराया माने मोजां जायो आरो ना सामब्रामा सेवा बुस्थुआ सेवा आरो माने गोबावनो दिननानै जानो हायो आरो ना लोगोफोर बेनिखायनो खिथु गोराखौ नायदों आरो ना बासिनायाव टाइम लायो बाहाय जौबो नागि जलकिया किमान wah besok lo julukia mah biasa kalau 10 টাকা পোয়া 10 টাকা পান kalau lu হয়লে না তুই শুনু হয়লে হবে র যাই শুনে কিবা রুপিটা কোয়াডি মান না লাগে দে যাই শুনো দে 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 lokal sana nagiरगासिनो मा नांगौ आलु फिसा फिसा आलु फिसा फिसाबो नांगौ नागिरगासिनो लोगोफोर फाजि जानो थाखाय फिसाखौ मोनगोन मोना जेबो गेरान्टि गैया आरोना लोगोफोर थेवब्लाबो नागिरसै गैयाबा आलु फिसा इथिथ'लाय मोनगोन आं दा नै नागिरै आलुखौ मोनबाय आरोना लोगोफोर बेसेबां किल' नो दा आलुखौ बासिगासिनो आरोना लोगोफोर 15 टाका किल' दानि आलुखौ लाबाय जों लोगोफोर नै सिगासिनो 15 टाका किल' जादोंमोन किल'र मोनलायबाय ना लाबायनि आलुखौ दे बांद्राय मोजां नङा बांद्राय मोजां लाना फान्थाव मथे बासिगारनो लोगोफोरनो लानो थाखाय फान्थाव मुखिखौबो लाबाय दा नै फान्थाव मुखिखौबो लाखांबाय आरोना लोगोफोर 15 टाका लागोन दा नै फान्थाव मुखि लानो नागिरदों लोगोफोर बासिदो बिथाङा बासिगासिनो लोगोफोर হ'ব দে নামি নাথাকিবি দে হ'ব দে दालाय बान्दा कबिखौ लाखांबाय लोगोफोर दा आरो मा लानाय जायोसै उनाव नुसिगोन दे होमबा लोगोफोर बान्दा कबि फुलकबि बान्दा कबि फुलकबि केमान हल दा नै बाजार खरस खालामखांजोब्बाय आरोना लोगोफोर दा थांफिनसिगोन जों दे होमबा लोगोफोर बाय